दिनै इसेबां फुङाव अनजालु आंखौ मानो लिंहरदों निश्चय माबा मोनसे जाखादों बिसोरो र' दसे थांनानै फैनि आं अब्लाबो दिदोम फिसा दाबो खिखाङाखै नामा इसेबां गोबाव दे जल्दि नै ओंखाम खुरबाय आङो माथो नेबाय थाखो नों आयै जाग्रोबानो जायोना आं दा हारसिं जागौमोन फिसाफोर जाग्रोआबा आंलाय मालाथो जाग्रोनाय फिसा दे फैदो दे खुरदो आयै दे थाब थाब जानानै आङो ओइ अनजालु मोनाव दसे थांनानै फैनि मा जादोंथाय अनजालुआ आंखौ दहाय फुङावनो फन हरना लिंहरदों आयै आगैमोनालाय माथो आं दिनै फुंनिफ्राय नुवासैनो बहा थांजोबखो बिसोर ओंखाम जाया दङ थाङाखै जेरावबो बाबा ओइ माबा नोम्मादै माहा थाइजौ गोमोन मोनना दङनो बेखौनो जासि हरनायानोलाय लायनो थांदों बेखौनो बिसोरो मा ओंख्रि संदों आयै जेबो सङासै आं बाबा गरमखायनो दालि ओमफ्राय सबाय बिमा भाजि ना गोरान बाथोनल' खालामबाय आङो दे जादो बाबा बेजोंनो दे थै खालि दालिल' संबाय थायोलै आयै नोङो आं जानो बालायलांबाय दालि सङालासिनो बेलेग मैगं संनो आयै बियो मा होनो अनलाफोरखौ संनो हाया नामाब्रा हा सबायफोराबो इसेबां गोथाव जायो बेफोरखौथ' बायफेरखाया खालि दालि जायालै आं हामा फिसा बेबायदि ओंखाम जानायावहाय बोराबनो हामा बिमा बिफाया जेखौ संनानै होदों बेखौनो जानांगौ सेंग्रा बैसोआवनो बेफोरबायदि दावराव खालामनो हामा बाबा संनाय खुरनाय जानायनि हामा बेफोर गाज्रि हुदासो बेफोरबायदि गाज्रि हुदाया फिसा थैजासिम थायो नों दिनै सेंग्रा गाबोन सबनि नोङो हिनजाव लाबोगोन न'खर दागोन नोङो बेफोरबायदि ओंखामनि ओंख्रिनि खोथाखौ लानानैनो दावराव खालामबाय थायोब्ला नोंनि न'खरावबो नोङो असान्थिखौसो सोना लानाय जागोन फिसा हामा बेफोरबायदि हुदाखौ गार नों नोंनि नोमफाखौनो साना नायहर फिसा साथाम जोनोम होनानै बोरायलायबाय दिनैसिम बेफोरबायदि गाज्रि हुदा बियो आंनो खिन्थिफेरासै अब्ला नों मानो बेफोरबायदि आखुखौ आंनो खिन्थियो फिसा नोङो बे न'खरनि फिसाला देरसिन नोंनि बिनानाव सानै दङ नोंनो बिदि खिन्थियोब्ला बे बिनानाव सानैनो नोङो मा फोरोंलांगोन जेरै साननानै नाय फिसा नोंनि नोमफा आरो आं नोंसोर फिसा साथामखौ लानानै जोंहा मोनसे बिबान दङ थिग बेबायदिनो नोंबो दिनै बिनानाव सानैनि नोङो बिदा हिसाबै नोंहाबो बिसोरनि सायाव मोजां आखल आखु मोजां लामायाव दैदेनलांनो थाखाय नोंहाबो दायथ' दङ फिसा दे फिसा दुखु दा मोनसै जादो जानानै सोर लिंहरदों होनदों अनजालु थांना फैदो थांनानै थाबनो फैफिन दे फिसा बारा गोबाव दाख्लाम आरो जेराव मेराव थांदलाबाय नङा बोथोरफोरा गाज्रि आदाया दिनै मा जादों एसेबां गोमजोर जिरायनानै दङ ना निजोरायासो माबाफोर बुंबाय दालाय आं मा खालामनांगौ जाखो ना सोंनो ना मा आदाया एसेबां रागा खरा र' अब्लाबो आङो माथो होना नायनोसै आदा खोनादोंना मा जादों नोंहा आदा मानोथो बेबायदि गोमजोर मोखां दरसेसेनो जिरायनानै दंबाय थायो नोङो ना आयासो नोंखौ रायबाय आदा आइखौनो रागा जोंनानै दङ आङो मा जाखो आया आदा बहा थांखो आया आंबो नुवाखैनो आइखौ दिनै नानि आइया मानो बेबायदि आं गावखौनो लाजिनायसो मोनलायलाङो एखनबा मानो बियो जायजोंनो मोजांनो नांलायलायबाय थायो जोङो दायो गोरलै नंलाथ' नानि जोंबो बुजिनो हाबाय मोजां गाज्रिजोंबो सायख'नो हाबाय आइया मानो बेबायदि दाबो बुजिनो रोङा एसेबो आइया आरोबाव दिनै नांलायबावबाय गुबुनजों निजोरानि बिनानावजों निजोराजों बिनि बिमादै माहानावहाय थाइजौ लायनो थांदोंमोननो नानि बेयावनो आइया जुमाय लोंनानै नांलाय सोगासिनोमोननो निजोरा बिमादैजों बे आइया मानो बेबायदि जाखो जायजोंनो मोनजोंनो नांलायलाबायबाय थायो जुमाय लोङैनो बे आइनि थाखायनो आंबो दिनै गामिफोरावबो ओंखारनो मोनला लोगोफोरजोंबो बेरायफानोनो हाला जेरावखि थाङा मानो आइनि खोथाल' खोनाबाय थायो हनै आदा आइया फैबाय नायलाय माबायदि अबस्थायाव फैदों बियो न'आव खाफालाव गैया मुलुगाव रावनिबो गैला हिनजाव मानसि जानानैबो गथ' सानैनि बिमा जानानैबो आइया मानो दाबोसिम एसेबो गियानानो गैया आदा नों जिरायथ' आं आइखौ नायहैनि माबायदिबा अबस्थायाव दङ बियो अनजालु मा खालामना दङ नोंलाय आंखौ मानो लिंहरदोंमोन आदा हनै नोंनि लोगो फैबाय अनजालु मानो लिंहरामोन आंखौ आंनि खाफालनि दुखुखौलाय बोरै मा बुंबावनो थौ दसे बेरायहैनि आंनि गुस्थिया गोजा खुदुमनोबा आंखौ छुप बे फिसालाफोरा बहा थांजोबखो बहा थैहैजोबखो ओंखाम ओंख्रि संना दोनाखै आंनो देवबारि ओइ देवबालि बहा दङ नोङो सोर हौवाजों उन्दुना दङ नोङो देवबालि ओंखाम जानिया देवबालि ओंखामबो सङाखै नामा नोङो मानसियानो गोलै गुलुलायनानैसो दङ आयै नों मानो एसेबां बेबायदि थर गैयै जालांखो गावखौनो देवबारि नों फैदों सोरजों उन्दुना दङमोन नोङो देवबालि फिसा बैयाव सोर सिख्लाजों दङमोन नोङो उन्दुनानै आं दहाय नुदों नों आंखौ थगायनो नागिरदों नामा सालि सि आयै नों माबायदि बिमा जाखो गावनि फिसालाखौबो नों सिनायासै आरो गावनि फिसालाजोंनो गावनि फिसाजोखौ नोङो जरायबाय नों माबायदि बिमा आयै नों माबायदि बिमा नंमारगौ गियानि बिमा नङाब्ला फिसाफ्रा बेसेबां खस्थ' मोनो
थां सालि थां नों बेनिफ्राय थां ओंखाम जानायाव गोख्लै थां नों बेनिफ्राय दिदोम आं नोंखौ बाजै सेन्टारावसो थांनो लिंहरदोंमोन बे आइयानो जेथ' खालामबाय बिराद गरमलै माथो दस दे बेयावनो जिरायनोसै दसे अनजालु आं दिनै आइनि सिगाङाव जोबोद गाज्रि आखल खिन्थिफ्लांबाय जानांगौ आइया आंखौ जोबोद दुखु मोनबाय दिदोम आं नोंनि बे फंसे बाथ्राखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों गोसोआव मा दुखु मोनलायखो नोंहालाय मा जालायखो गासै फिसाफ्रानो बिमाफोरखौ दुखु होखायो अब्लाबो बिमाफोरा गोरबोनि अननाय होनानै फिसाफोरखौ बजबो आंनि जिउआव ना अननाय ना बिलिरनाय आं जेबोखौनो मोननो हायासै दिदोम आंनि आइया सोरांब्लानो मालायनि न'आव जुमाय नागिरहैयो सोरांनानै फिसाफोरनो मा राव होनांगौ मा रावजों बिलिरनांगौ मा जाहोनांगौ जेबोखौनो उदिस गैया थारैनो दिदोम नों जोबोद लाकि नोंनि बिमा बायदि आंनि आइयाबो जायोमोनब्ला हयथ' जिउआव आंबो रंजानो हागौमोन